लोगोफोर दिनै सोरनि सायाव भिडिअ लाबोदों आरो सोर फैगासिनो दङ आरो सोर फैदोंमोन बिदां मोनखौ दसे देखायनोसै लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव ब्लग लाबोलायबाय लोगोफोर नोंथांमोना माने सापर्टखौनो होदारा एसे सापर्ट होनानै होदो जायफोर गोदान नुनानै गोख्रै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर फैदो आङो रुमाव थाबाय थानो बायो माने डिउटियाव थाबाय थानो बायो दसे बेरायनो आं लुबैयो बेरायबोबाय लोगोफोर मबाइलबो सिख'ग्रा दंनो बारा गोलाव खालामनो भिडिअखौहाय फाइनालि सफैबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आरो बिथांमोना मा जाखो मा लोगो नायलांदो आंनो देखायसिगोन बेसेबांसै आब'खौ दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों गोजोन्थों लानोसै ने आब'जों आब' औ चेनेल दं फैदो रजे मोजां साबस्क्राइब खालामना होआखै चेनेलखौ मा नाम चेनेलनि नामा फैदो रजे नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होआखै चेनेलखौ थेंक इउ सै आब' आरो बेंग्ला जों एसे माबा लागासिनो दं नै आब'मोन फैदों नै जोंनि रेस्टुरेन्टआवहाय सार मेहेरबो दङ नै हायला हरदोंब्रा एसे नंगौ नामा आब'मोन फैदों नै बे आब' सासेनि नामखौ मोनथियाखिसै आं सुनिता ए सार मेहेरनि बिब'नो ओमफ्राय बै सासेनिखौ मिथिबावाखिसै क्रिस्ट'फार जा मोजां मोनदों बिदिनो बर'फोर लोगो मोनलायला गोसोखौ जा मोजां मोनदों थेंक इउ आब' दे स्टार्ट दे जाबाय आब'मोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर दे बावनो नाङा औ दे